सुखोहाबनाय हरनि खन्थाइ। अर नांगौ अर, नोंनो आंनो बयनोबो सुखोहाब बे हर। नों गैया बेवहाय, गोसोआ दाख्लायबायदों आवलिदों मेगन। खुवामि बोथोर, सिदोमा जिउ लांगोना, दंफाङा गोरबो। दैज्लां आंनि गोरबोनि। नों सिनाय दा सिनाय आंनि गोरबोनि दुब्लि, जाख्रिसे जाख्रिनै अखायाव दुगै दुगै खारायजानाय आंनि गोरबोनि दुब्लिया। दा थियारि जादों बजबना लानो नाग्रि, जोसा, माइब्रा, खेरखामुथि, आइजं माइनि, लेवसिया, खासिया, खोथिया। नों सिनाय दा सिनाय आंनि गोरबोनि हाबलांनाय लामा, बेवहाय दा मोदोमो हाब्रुखा हाब्रुखा। मोदोमो लामा जिंनि थास' बिबारा, लामा सेर सेरनि गोरखायाव मोसायो नास्राय ना गोरिफोरा। आरो बे लामाजोंनो फैयो गोरबोनि मोदोमफ्रु दैज्लाङा। नों खोनासं दा खोनासं आंनि गोरबो इसिंनि मेथाइ। आंनि गोरबो दैज्लांनि दुब्लियाव अखाया हायो बाज्रुम बाज्रुम। बेनिनो देंखो गोरोबहोयो एम्बुफोरा, खानस्रि बमा एम्फौ एनलाफोरा राखावनाय सान्दुंजों देंखो गोरोबहोयो रेवरेवा बामब्लेमाफोरा। आरो बे लामाजोंनो गोमखाङो गोरबो दैज्लांनि मिलौहाब देंखोफोरा। खुवामि लिरै लिरै रेबगननि स्याहि रानलांनाय बायदि, मोदोमै धुपखाथिनि जोंनाया जोबनाय बादि, जुजियै जुजियै जिउनि गोहोआ जोबथाहैबाय। मिज्लिउ नोजोरजों नों आंनिसिम नायहरनायखौ आंनि गोरबोनि नोजोराबो सुग्रोमहरदों। मानि इसारा बे गलियै दिन्दांनो बावगोमानाय मेगन मोदै? खोरोमै अखा हानो बावगोमानाय जोमै? सोमावग्लुङै थाबथानो बावलांनाय बारहुंखा? मोनदांदोंमोन माबा मोनसे दाहायाव नों खामग्लिदों। गाबनो लुबैदों नाथाय गाबनो हायाखै। मिनिनो सानदों नाथाय गुस्थिया जियाखै। रायदावनो गोसो जादों नाथाय रावा फुथियाखै। बेनिखायनोथ' दा जेरैबो खुवामि आरो खुवामि। दे जों खेबसे स्रेङै ओलोंगि खांनि। बोथोरा दा गावखौनो नेवसिनायनि, बोथोरा दा गावनि बिदाय रादाबखौ रेबना गालांनायनि, बोथोरा दा बयनिबो मावफ्रांनाय गोरोन्थिनि निमाहा बिखानायनि, बोथोरा दा बोनथे जानाय सिमांफोरजों खुबैथारजानायनि। इस दांनायसै नै आंखौ, सुहाबदों मानि थाखाय आंनि आथिं आखाइ, गोरबोआव जोंसेयावबो रोहो रोहो अर। बुंनायसै नोंसोर बयबो मानि थाखाय रानखांदों जोंनि गुसुथि, जेराव निहिरजों सिग्लाबनानै दं गासै मोखां। बारग'नायनि सोंलोफ्रा हारां हाथां मन'ग्लाबो, जेरैथिंबो बेंथे जानायनि फानजारियाव जों दलरै गावनि जोबथा सानखौ नेबाय थायो। इस दे बुब्राब आथिं आखाइ, गब्लंथों बेरा सौसिनायनि, होख्राव गारांसेयै सुबुंनि सान गिदिंबोफिननायनि। मानो थानो जों एसे जुब्रायै, दे जों खेबसे बयबो स्रेङै ओलोंगि खांनि। सोर दैगोन बनजार? दान खोमसि हर, बे समाव सोरगिदिं खांसियाल मन'नो हां मोनामदों थै गोथां। अख्राङाव बिरदावनो नाजादों आथिं खाख्रबजानाय दाउ। मिथियाखै सानाव बिरो ना हराव बिरो, आन्दायदों सांग्रेमानि जोंनायाव। हर आरो साननि, मोननाय आरो खोमानायनि, आरो दि दंबावो बेसेबां दाजाब दानख'। दाबो दं बे खोमसिया जोंनि बे हालराव। सोर दैगोन बनजार बे लामाजों सुरनो आगान? सावगारि गोसो सिङाव थानाय गोथां बिसम्बिफ्रा दिनैबो गोथांथार। बेनि थाखाय बोदलानो गोनां जायाखै एलबामनि बिलाइ, एबा सिग्रोमनो गोनां जायाखै मबाइलनि गेलारि एबा मेम'रि। नोंनि आंनि सोमोन्दोआबोथ' दोंसे गोजों दैमा बादि खाथार, जायखौ सावगारि दैखांनो गोनां जायाखैमोन फोरमाननि थाखाय। नोंनि आंनि रायज्लायनायफोराबोथ' गोरबो इसिंनि खाथार, जायखौ गोनां जायाखैमोन रेकर्डिं खालामनो। दिनै आंनाव सावगारि गैया गोजां बोथोरनि मोनाबिलियाव आबै आबौजों अर सायनायाव सल'बाथा खोनासंनायनि। दिनै आंनाव सावगारि गैया आइया उन्दै समाव जोंखौ लावथि लानानै होसोनायनि।
दिनै आंनाव सावगारि गैया आफा हालेवनायाव ओंखाम हैनायाव आफाया ओंखाम जाब्ला आं नांगोल मुथि हमनानै मोसौ होनायनि। दिनै आंनाव सावगारि गैया दाहोनाजों मैसो बिखुङाव गाखोफानायनि। दिनै आंनाव सावगारि गैया बिनानावजों लोगोसे सुदाम दानायनि। दिनै आंनाव सावगारि गैया नोंजों मार्बल खिखर गेलेनायनि। दिनै आंनाव सावगारि गैया नोंजों आंजों दैमायाव स्रेङै लांथिया दुगैनायनि। नों खेबसे बिलिरनायसै नोंनि बिखाखौ, बोदलानानै नायनायसै बैफोर सावगारिखौ, मिथिगोन केमेरानि सावगारिनिख्रुइ बेसेन गोसासिन गोसोनि सावगारिफोरा। जोंनि हामा बेसेदि समायना बे जोंनि हामा, जेराव गोजोम हाबो जोंनि जिउमा। बारा बारो बेवहाय मिनि खुसियै, आलारिया जोङो गोजोनै। अखाफोरा बुङो आलायरननि बाथ्रा, हाथरखिया फोरमायो दावगानायनि सल'बाथा। मोनथाम गाबनि फिरफिला बेवहायनो दंजोबो जिउनि गासै ओंथिया। थै बावनानै मोननाय जोंनि उदांस्रि, सिफायनो हाया रावबो जोंनि खौसेथि। हादोर सिबिनायनि दैमा बोहैयो जोंनि सोलेरनि रोदा रोदा। उदां अख्रांनि सिङाव बिरो जोंनि फिरफिला, बन्दे मातरमनि देंखोआव सिमब्रेखाङो जोंनि गोरबोआ। बेनो जोंनि आंगोनि हामा, जोंनि बयनिबो आगोमा। बेयावनो जों जोनोम जोनोम उजिबाय थाथों, भारतारिजों भारतनि फिसा जानानै थानो हाथों। नोंनि आंनि मोखां गोमानाया गोजामदा, बबावदि हाबसनना थायो जिउनि ओंथि। बेखौ दांग्रोम बैखौ सिग्रोम, जिउनि खारथायाबोदि महर सोलायो नों आं बान्दासो थासारिनि। सोदोबनि दिङायाव गोजावो सिमांनि सोलेर, दैमानि दैयाबो गाब सोलायबाय थायो। दुखुखौ फोजाव फोजाव नों आं बयबो गाननो नाजायो रंजासुलि गोसोनि मुखा। बांबा मोखां साननि सोराङाव खोमसिनि बेरेखायै गाबख्रावग्राफोरा, खोमसिब्लानो जायो माफा माफा जिबौ गांसोम। साननि सोराङाव खोमसिनि बेरेखायै गाबख्रावग्राफोरा, खोमसिब्लानो जायो माफा माफा जिबौ गांसोम। थै सोबो बिसोर लेवार बेतलावफोर बायदिनो। उसुं गुदा बारि खनाफ्राव जावब्लाबो जावनानै बोखांख'नो हाया गावनि आंगोफोरनिनो गोथै सह'। उसुं गुदा बारि खनाफोराव जावब्लाबो जावनानै बोखांख'नो हाया गावनि आंगोफोरनिनो गोथै सह'।